तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि बोसोरसालिया जुथुमा आरो 37थि बोसोरसालिया जुथुमा तामुलपुर दखरा एबसुनि दा बिनिनो गिबि हाबाफारि हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जि बिबार बावनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेबायदि गेदेरथार हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो होनायनि थाखाय आं बानजाय आफाद आरो एबसुनि बिबानगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मावफुंनायनि आवगाय मोनफ्रोमबो हाबाफारिनि सिगां जों दुलाराय बर' फरायसा आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' माहारिया बड'फानि बिबार मुसुखायाव बिबार बावजेननाया जोंनि मोनसे गोनांथार हाबाफारि आरो मानोना जोंनि हारिनि मोनफ्रोमबो मोजां खामानिखौ मावनायनि सिगां जों बड'फाखौ गोसोखाङो आरो बे जोंनि मोनसे हारिनि मावनांगौथार बिबान आरो बेखायनो दिनै जोङो फरायसा आफादनि जि हाबाफारियावबो जों बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनदों आरो बड'फानि जि बर' माहारिखौ लानानै जि सिमां बै सिमांखौ मावफुंनो थाखाय आरो बै सिमांखौ मोनफुंनो थाखाय बर' फरायसा आफादल' नङा बर'नि साफ्रोमबो सुबुंफ्रा अरायबो थियारि। सार जोङो सोमावसारनाया बयनिबो अधिकार दा गुबुन गुबुन हान्जाफ्रा गावनि गोसो बायदियै दिनै सोमावसारनो हायो बेवहाय बादा थानाय नङा किन्तु दिनै बनसुआ मा थांखिजों दिनै सोमावसारदों हयथ' बिथांमोना मोनथिगोन दा बियो राजनितिक थांखि गावखौ गायसननो थाखाय ना हारिनि खसाखै हारि मोनसेनि दाबिखौ जाफुंसार होनो थाखाय सोमावसारदों बिथांमोना मोजाङै बुजिसिगोन किन्तु जोङो जि समाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर दङ दा माहारियारि आफादफोरनि अनगायै जायफ्रा सोमावसारदों माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनथिसिगोन किन्तु दिनैनि समाव सोमावसारनाया बयबो सोमावसारनो हायो दा बेखायनो बेनि उननि समाव बेनि बेसे गोबावसिम थावरिनो हायो सोमावसारनाया बेजोंसो फिननाय बा बेजोंसो आसल खोथाया ओंखारगोन आरो